हाय गाइस खुलुमबाय आंनि बड' टेक्निकेल चेनेलाव जायफ्रा दिनैसो आंनि बड' टेक्निकेल चेनेलखौ नायदों बिथांमोनखौ आं बरायबाय आरो जायफ्रा आंनि साबस्क्राइबार बिथांमोनखौ आं खुलुमबाय आरो फिन खनसे बरायबावबाय। दा दिनै आं मोनसे बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि सोमोन्दै नोंथांमोनखौ गोदान आपडेट जिथु फैदों बेखौ आं मोनथिहोनो नागिरदों। 2020 फेब्रुवारियाव मोनसे गोदान आपडेट फैदों बेखौ आं नोंथांमोननो सिगाङाव फोरमायनो सानदों। दा बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो नोंथांमोना पीएम किसाननि जिथु केसीसी लोन मोनसे फैदों आपडेट आरो जायफोरा पीएम किसान बिथांमोना एप्लाइ खालामनानैबो सोरबाफोर मोनाखैब्ला बा पीएम किसान जायफोरा मोनाखै बिथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा आधार कार्डनि मेन्डेटरि आधार कार्ड नांगोन। दा बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानिया बे भिडिअ माबोरै नोंथाङा केसीसी लोन आरो पीएम किसानखौ एप्लाइ खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं गासैखौबो दिन्थिगोन। दा नोंथाङा नोंथांनि मबाइलजों नायनो लुगैदोंब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइलाव ब्राउजाराव थां, क्रोम ब्राउजाराव नङाबा गुगोल ब्राउजाराव थां। गुगोल ब्राउजाराव थांनानै नोंथाङा बेवहाय लिरनानै हो pmkisan.gov.in 2020। बेवहाय लिरखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय नै फार्स्टआवनो नुनो मोनदों पीएम किसान बेखौ क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नैथिं मोनथाम खना नुनो मोनदों, डट मोनथाम नुनो मोनदों। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै डेस्कटप साइड खालामनानै ला। डेस्कटप साइड खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ एसे जुम खालामनानै आं दिन्थिनो नागिरदों। बेवहाय नोंथाङा पीएम किसाननि गासैखौबो मिन्थिनो हागोन। जायफोरा पीएम किसानखौ खालामाखै बा पीएम किसान जायफोरा 2000 मोनाखै, जितु मास मोनब्रैनि उनाव 2000 केसीसी पीएम किसान मोनगासिनो फार्मारफोरा, आबादारिफोरा आरो जायफोरा खालामदों बिथांमोनानो मोनदों। दा बिथांमोना जुदि जायफोरा मोनाखै बिथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंथांमोनहा नै फार्मार्स कर्नाराव क्लिक खालामनांगोन। फार्मार्स कर्नाराव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नै निउ फार्मार रेजिस्ट्रेसनाव नोंथाङा थांनांगोन, क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नै बेवहाय इन्टार आधार नाम्बार बिदों। नोंथाङा आधार नाम्बारा मेन्डेटरि आधार नाम्बार नांगोन। जायफ्रा आधार कार्ड दङ आरो पीएम किसान मोनाखै बिथांमोना दा एप्लाइ खालामनो हागोन। आधार कार्ड नाम्बार होनानै बेवहाय खालामनो हागोन। आरो जायफोरा मबाइलजों खालामनो रोङा बा गाव खालामनो रोङा अब्ला नोंथाङा नोंथांनि खाथिनि सीएससी सेन्टाराव थांनांगोन, कास्टमार सार्भिस सेन्टार। जिहेतु नोंथाङा सीएससी सेन्टार सकफोराव नुनो मोनो बा भिसिडिसियाव मोनसे सीएससी सेन्टार थायो आरो मबा जोंनि डिमाकुसियाव दङ, नै सिकारिबांलावबो दङ। बेबायदिनो नोंथांनि सकफोराव कास्टमार सार्भिस सेन्टार जिहेतु सीएससी सेन्टार दङ बिथाङाव थांनानै नोंथाङा आधार कार्ड, पान कार्ड, ओमफ्राय बेंक एकाउन्ट, भटार कार्ड, ओमफ्राय हानि खाजोना बेखौ लानानै थां आरो नोंथाङा बेवहाय गोदानै निउ रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। आरो नोंथाङा जुदि मबाइलावनो खालामनो नागिरदोंबा नोंथाङा ट्राइ खालामनो हागोन मबाइलावनो। नोंथाङा आधार नाम्बारखौ बेवहाय बुना होनांगोन। आधार नाम्बारखौ साप'ज आं एग्जाम्पोल हिसाबै नोंथांनो दिन्थिनोसै। बेवहाय आधार नाम्बार नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बारखौ बेवहाय बुंनांगोन। आधार नाम्बारखौ बुनायनि उनाव नैहाय जेरैबायदि इमेज दं बेखौ नोंथाङा बेवहाय टाइप खालामबानो जाबाय। बेबायदि टाइप खालामनायनि उनाव क्लिक हियार टु कन्टिनिउ। नैयाव नों मा बुंदों नै रेकर्ड नट फाउन्ड विथ गिवन डिटेल्स। बेनि रेकर्डआव बे आधार कार्डजों माने गैया आरो ओंखायनो नैयाव येस नो फैगोन। बेबायदि मोनसे पप आप नुजागोन रेकर्ड नट फाउन्ड विथ गिवन डिटेल्स, डु यु वान्ट टु रेजिस्टार अन पीएम किसान पर्टेल। नोंथांनि आधार कार्डजों माने खालामनाय गैया, ओंखायनो नोंथाङा रेजिस्टार खालामनो लुगैदोंब्ला येस ना न', येसखौ नों क्लिक खालामबानो जाबाय। येसखौ क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पेज नुजागोन। नै बे एप्लिकेसनखौ नोंथाङा फिलआप खालामनांगोन। नैबे रेजिस्ट्रेसन फर्म आरो बेवहाय फिलआप खालामनो थाखाय नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालाम, आसाम। डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम, डिस्ट्रिक्टआ नोंथांनि मा गोलैयो बेखौ सेलेक्ट खालाम। सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा साब डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम। बेबायदिनो ब्लक सेलेक्ट खालाम, नोंथांनो ब्लक मा गोलैयो। गामि सेलेक्ट खालाम, मा गामि। बेबायदि सेलेक्ट खालामनायनि उनाव नैबे जिथु स्टार गोजासिन स्टार होनाय दङ बे स्टारा मेन्डेटरि, बेखौ नों फिलआप खालामथारनांगोन। बेवहाय फिलआप खालामनायनि उनाव नोंथाङा नै गासैखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैयाव नुनो मोनदों नोंथाङा फार्मार आदार डिटेल्स। बेवहाय मबाइल नाम्बारखौ हो,
डेट अफ बार्थ, फादार मादारनि नाम, फादार बा मादारनि नाम बेखौ होनांगोन। होनानै नैयाव नोंथाङा नुनो मोन्दों सिंगोल अनारशिप लेन्ड हल्डिं लेन्ड हल्डिंआव होनो थाखाय नोंथाङा नैयाव एडखौ क्लिक खालामनांगोन। एडखौ क्लिक खालामनायनि उनावसो नोंथाङा नैयाव नोंथांनि जिथु हानि खाटा नाम्बार थायो, बे जिथु हानि रिसिप्ट थायो, खाजोना रिसिप्ट, बेवहाय नोंथाङा मा थायो, खाटा नाम्बार, डाक नाम्बार, एरिया, बेफोरखौ नोंथाङा बेयाव होनायनि उनाव सेभ खालामनांगोन। सेभ खालामनायनि उनाव गुबुन मोनसे पेजआव लाना थांगोन आरो बिदिनो बेयो रेजिस्ट्रेसन जागोन। आं अलरेडि खालामखाबाय, आं बेखायनो नोंथांमोननो कमप्लिट दिन्थिनो हाया, नोंथाङा ट्राइ खालामबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि गाव खालामनो आं हानाय नङा बायदि सानदोंब्ला नोंथाङा नोंथांनि खाथिनि CSC सेन्टाराव थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। दा आरो गोदान आपडेट जिथु फैदों आं बेखौ दिन्थिनो नागिरदों। आरो बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसना जिथु रेजिस्ट्रेसन नोंथाङा दा खालामबाय बियो साक्सेस जादों ना जाया बेखौ नोंथाङा सानसे उनाव नायबानो जाबाय। सानसे उनाव नोंथाङा नैयाव बेनिफिसारि स्टेटासाव थांबानो जाबाय। बेनिफिसारि स्टेटासाव थांनानै नोंथाङा नैयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय नोंथांनि आधार नाम्बारखौ बुनानै नैयाव चेक खालामनो हागोन। साप'ज नैयाव मबाइल नाम्बार होनानैबो नोंथाङा चेक खालामनो हागोन। साप'ज आं एग्जाम्पोल हिसाबै नैयाव एकाउन्ट नाम्बार मोनसे होनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथाङा एकाउन्ट नाम्बार होनानैबो नोंथाङा बेवहाय नायनो हागोन। बे रोखोम नोंथाङा एकाउन्ट नाम्बार होनानै नोंथाङा बेवहाय चेक खालामनो हागोन। नैबे आंनि एकाउन्ट नाम्बाराव नै आं जिथु PM किसान मोनगासिनो, बे PM किसान मोनगासिनो नै 4 इनस्टलमेन्ट आं मोनखांबाय। दा नै एप्रिल दानाव मोनबावगोन, बैसागुआव एप्रिल दानाव मोनबावगोन जोङो PM किसानखौ। बेबायदिनो नोंथाङा बेबायदि चेक खालामनो हागोन नोंथांनि स्टेटासखौ। बेबायदि चेक खालामबाय थानो हागोन नोंथाङा। फार्स्ट इनस्टलमेन्ट, सेकेन्ड, थार्ड, फोर्थ, बेबायदिनो नोंथाङा PM किसाननि गासैखौ बेवहाय बे साइटआव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। दा बेबायदि नायबानो जाबाय। दा आं नोंथांमोननो बेवहाय दिन्थिबाय। दा आरो मोननैसो बुस्थु बेवहाय दिन्थिनोसै। नोंथाङा जिथु नैखौ बुजि मोनबाय आरो नोंथाङा जुदि रोङाब्ला CSC सेन्टाराव थांनानै खालामहैबानो जाबाय। आरो साप'ज नोंथाङा बेनिफिसारि लिस्ट नायनो नागिरदों, सोर माने PM किसानखौ एप्लाइ खालामदोंमोन आरो मोननो हादों, बेखौ बेनिफिसारि लिस्टआव थांनानै नोंथाङा नैयाव बेबायदिनो स्टेट साप'ज आं आसाम, डिस्ट्रिक्ट साब डिभिसन मा गोलैयो बेखौ होबानो जाबाय। ओरैनो ब्लक मा गोलैयो बेखौ हो। ओमफ्राय गामिखौ सेलेक्ट खालाम। बे रोखोम सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा गेट डाटायाव थांबानो जाबाय। गेट डाटायाव थांबा नै गासैबो गामिनि, बे आमगुरि गामिनि गासैबो लिस्टआ बेवहाय बेबायदि फैगोन, बेबायदि नुजागोन। नै आरो दंबावोसो, मोनबा पेज लागि दंबावो। दा बेफोरबायदि नोंथाङा अल डिटेल्स नोंथांनि जाय PM किसान मोनदों बेखौ नायनो हागोन। आरो जायफोरा मोनाखै एप्लाइ खालामबानो जाबाय। आं नैयाव दिन्थिखाबाय माबायदि एप्लाइ खालामो, आरो रोङाब्ला CSC सेन्टाराव थांनानै जगाजग खालामनानै नोंथाङा एप्लाइ खालामबानो जाबाय। बेनिफ्राय दा गोदान जिथु आपडेट फैदों बेयो जाबाय डाउनलड KCC फर्म। नोंथाङा डाउनलड KCC फर्म जिथु नुनो मोन्दों, बे KCC फर्मखौ ओरैनो होआखै। बे डाउनलड KCC फर्मखौ नोंथाङा डाउनलड खालामखांनायनि उनाव बे KCC फर्मखौ लानानै नोंथाङा बेंकआव थांनानै KCC लननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। बेखौ गभर्नमेन्टआ मा खालामबाय, बेखौ अथराइज हरखाबाय। गभर्नमेन्टआ होनो थाखाय बेखौ अर्डार हरखाबाय, RBIआबो हरखाबाय। आरो गोबां सुबुंफोरानो जायफोरा मोन्थिदों बिथांमोनहा बेंकआव थांनानै बे KCC फर्मखौ होनानै लननि थाखाय एप्लिकेसनखौ होगासिनो दं। ओंखायनो जायफोरा KCC लन लानो नागिरदों बिथांमोननि थाखाय मोजां खबर। जायफोरा KCC लन लानो नागिरदों बिथांमोननि PM किसाननि जिथु एकाउन्ट दंमोन, बे एकाउन्टआव जिथु 2,000 रां हाबबाय थायो, बे 2,000 रां हाबनाय बे बेंक एकाउन्ट जेराव नोंथाङा खुलिदों, बे बेंक एकाउन्टनि ब्रान्सआव थांनानै नोंथाङा KCC लननि थाखाय नोंथाङा मेनेजारजों फिल्ड अफिसार आरो मेनेजारजों रायलायनो हागोन आरो नोंथाङा बे KCC लननि सोमोन्दै मोन्थिनो हागोन। दा बे KCC लननि जिथु फर्म बेखौ गोबां जोंनि टंला बेंकआवबो होगासिनो। जायफोरा टंलायाव एकाउन्ट दङब्ला मैया चिफ मेनेजार जोंना डिमाकुसियाव फैदोंमोन। बे चिफ मेनेजारा बुंना गालांदों सोरबाफोर PM किसान
PM किसान फैसा मोनबाय थादोंब्ला बिथांमोननि थाखाय मोजां खबर KCC लोन होगासिनो जोङो नोंथांमोना फर्मखौ बेंकआव थांनानै होनो हासिगोन होननानै बुंदों ओंखायनो जायफोरा एकाउन्ट दंलायाव बिथांमोना होनो हागोन आरो जायफोरा नोंथांमोननि ब्रान्चआव कन्टेक्ट खालामबानो जाबाय बे KCC लोननि थाखाय जायफोरा PM किसान मोनदों बिथांमोनासो मोनगोन दा जोबोर मोजां बेनो मोजां खबरा KCC लोन होगासिनो आरो जायफोरनो गोनांथि बिथांमोनासो ला मानोना बे KCC लोनखौ नोंथाङा सुख'फिननांगोन दिनै बेवहाय बेबायदिनो अल डिटेल्स दङ बेखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलजों नायोब्ला मबाइलजों मोनफा मोनफा बे मा दङ बेफोराव थांनानै नायबानो जाबाय नोंथाङा जुदि आरो एसे माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला आंनो भिडिअनि सिङाव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोनखौ हाजासे मदद खालामगोन आरो भिडिअआ गोलाव जाबाय जायफोरा बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय आरो नोंथांमोननि लोगोफोरनोबो बेखौ भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो मोनथियो शेयार खालाम लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आं बेबायदिनो मिथिनो गोनां खौरां आंनि चेनेलनि थ्रुयै बड' टेक्निकेल चेनेलाव आं टेक्निकेल भिडिअ आरो बड' इनफरमेसन मोननैसो होबाय थायो बेनि थाखाय नोंथांमोना बेबायदि भिडिअ मोनबाय थागोन आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम दा आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय उनाव लोगो मोनफिनगोन जै बर' हारिनि जै खुलुमबाय